आरो बे बिधान सभा समस्तियाव दोलोनिफ्राय आं सासे बिजाथि महरै गसंनो थाखाय आङो रेडि जानानै दं। बे ट्राइबेल इशु जितु ट्राइबेल इशुखौ लानानै जितु नैबे आसाम बिधान सभायाव आथिखालनि जितु ट्राइबेलफोर बिथांमोना नोंथांमोननि हान्जाखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव माबाफोर खहा खालामगोन नामा? जायफोरा दायो ट्राइबेल दंखायो, ट्राइबेलफोर थाखादों, दा बिथांमोननि थाखाय नोंथांमोननि जितु गभर्नमेन्टआ जेरैबायदि रुल लानांगौ बेबायदि रुल लायैयाव बा जेरैबायदि बुंजानो लुबैदोंमोन रुलिं गभर्नमेन्टखौ थाखानाय ट्राइबेलफोरा बेबायदि बाथ्रा बुङैयाव नोंथांमोननि थाखाय फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव माबाफोर हार्म जागोन नामा, माबाफोर खहा जागोन नामा होनना बिदि सानो? दायो भेरगाव समस्ति जाहैबाय। बिसेसके भेरगाव एरिया, खाग्राबारि एरिया, डिमाकुसि एरिया, बिदिनो राजागर, हातिगड़, बिदि माने गरियाझार बेफोर एरियाफोरा सुक्लाय बेफोर एरियाफोरा बांसिन गोदान। साधारन भाबै जोङो नायोब्ला मोनसे गभर्नमेन्टखौ 5 बोसोराव सोलायहोनाया एसेबां सम्भब नङा, नाथाय नोंथांमोननि थाखाय बिपिएफ हान्जानि थाखाय नोंथांमोना ओरैबायदि देखायबाय जे थांनाय बिटिसि बिसायख'थियाव 28टा सिट लानानै नोंथांमोना सरकार जों बेयो माबायदि सम्भब जाखो नोंथांमोननि थाखाय? आं सानो निश्चय रायजो राजाफ्रा गमायैनो जुदि आंखौ गनायना लायोबा निश्चय लाब दङ होननानै आङो सानो आरो। निश्चय। नोंथांमोना हारसिङैनो बिसायख'थिखौ गेलेदोंमोन आरो हारसिङैनो नोंथांमोना सरकार दागोननि माखासे बाथ्रा बुंबाय थादोंमोन नोंथांमोननि आफादगिरि हाग्रामा महिलारि आफादगिरि बिटिसि चिफ, नाथायबा नोंथांमोना हारसिंनो मेजरिटि मोननायनि उनावबो 28टा सिट मोननायनि उनावबो नोंथांमोना दायो डिजिपिखौ लाफानानै सरकार खालामबाय बिटिसिआव। बेयो मा कारनाव नोंथांमोना खालामनो गोनां जाखो बेखौ? खुलुमबाय। बे समाव जोङो सावरायनो नागिरदों बड'लेण्ड टाइम्सनि गेजेरजों फैबाय थानाय आसाम बिधान सभाजों लोगोसे बिटिसिआव बिपिएफ राजखान्थि हान्जा बा बिटिसि खुंथाया मा खामानि मावदों बिनि सायाव जों सावरायगोन आरो बिनि थाखायनो जोङो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि, बिपिएफ सेन्ट्रेलनि नेहाथारि बा हटार सेक्रेटारि आरो कालाइगाव बिधान सभानि एमएलए मानगोनां महेश्वर बर' सार बिथांजों जोङो दंफैयो आरो ओंखायनो जों बिथांजों जों सावरायनो थाखाय गिबियावनो सार नोंथांखौ जों बरायग्रोबाय। खुलुमबाय। बे समाव सारनिफ्राय जोङो मोनथिनो नाजागोन गिबियावनो जिहेतु जोङो मोनथिनायाव नोंथाङा थांनाय गोलाव सम कालाइगाव बिधान सभानि एमएलए जाबाय आरो नैबे समावबो फैबाय थानाय आसाम बिधान सभायाव गोदानै जितु सोरजिजानाय भेरगाव समस्ति एमएलए समस्ति बेयाव नोंथाङा गेलेनो थाखाय साखाफारा जानानै दङ। दा बे समाव माबायदि प्रिपारेसन जाना दङ बेखौ जों सिगांग्रो मिथिगोन लोगोसे। नंगौ, फैबाय थानाय एमएलए इलेक्सना बावैनो जानो थांगासिनो दं। फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि जोबथाथिं हयथ' थारिख घोषणा जानो हागौ आरो एप्रिल दानाव बे इलेक्सना जाहैगोन। दा बेहाय जों बिपिएफ दोलोआबो गाहायै जोङो बिटिसि ओनसोलाव 15टा बिधान सभा समस्ति दायो जाबाय। बे 15 बिधान सभा समस्तियाव जों बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि होगोना दिनैनि थारिखआव रोखा आरो आंनि बे समस्तिया जाहैबाय दायो 45 नं भेरगाव बिधान सभा समस्ति आरो बे बिधान सभा समस्तियाव दोलोनिफ्राय आं सासे बिजाथि महरै गसंनो थाखाय आङो रेडि जानानै दं। दोलोआ जोंनि बिपिएफ दोलोआ गमाय जुदि आंखौ बे समस्तियाव गेलेनो थाखाय सुबिदा होयोब्ला निश्चय आङो रायजोनो मोनसे आसा होनो हायो जे थांनाय बोथोराव आङो बिपिएफ दोलोनिफ्रायनो खेबनै जिहेतु
25 नं कालाइगाव विधानसभा समष्टिनि MLA जानो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बे खाबु लेखायै आंहा MLA जानायनि जि मोनसे अभिगता बे अभिगताखौ लानानै जुदि गमायैनो जोंनि दोलो आरो रायजो राजाया बे भेरगाव समष्टिनि रायजो राजाया आंखौ जुदि विधानसभा समष्टियाव दैथायहरनो थाखाय थिरांथा लायोब्ला बा दैथायहरनाय जायोब्ला निश्चय आङो बे अभिगताजों आङो निश्चय रायजोखौ मोजाङै सेवा खालामनो हागोन होननानै आङो मिजिं खालामो। निश्चय जोङो नोंथांनिफ्राय फैबाय थानाय जितु बिसायख'थिखौ लानानै बोरैहाय मा खामानि जादों बिनि सायाव जों आरो गेबेङै गुवारै मोनथिबावनो नाजागोन। दा नैबे समाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुगैगोन जिहेतु नोंथांमोना थांनाय गोलाव सम 15 बोसोर नोंथांमोना सरकार सालायबाय आरो 2 बोसोर इन्टारिम जितु सरकार खुंबाय 17 बोसोर लोगोसे नोंथांमोना थांनाय 5 बोसोराव सरकाराव गैयामोन अपोजिसन हान्जा हिसाबै दंमोन। नाथाय नोंथांमोना 5 बोसोरावनो UPPL हान्जाखौ उफ्रायनानै माने बोखारनानै नोंथांमोना खेबसेयैनो दायो फिन खेबसे माने BTC आव सरकार दाफिननो हाबाय। दा बे समाव नोंथांमोना BTC आव BPF हान्जा बा BTC सरकार हिसाबै खुंथाय हिसाबै नोंथांमोना अल इन्डिया माने BTR आव नोंथांमोना बोरैहाय बा BTC आव बोरैहाय खामानि मावनो आखायाव लादों बेखौ जोङो मिथिनो लुगैदों सार। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोङो थांनाय 5 बोसोराव गैयामोन सासनाव BPF दोलोआ। दायो हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो जोङो पुनर नैबे 5 बोसोरनि थाखाय जोङो थांनाय इलेक्सनाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनि दोलोनि सायाव आस्था लाखिनानै जोंखौ सासनाव बसायफिनबाय आरो जोङो इलेक्सननि सिगाङाव गोबां रायजो राजानो खोथा होबोदों आरो बेफोर खोथाखौनो दायो जोङो सरकाराव फैनानै गाहाथियाव जनाय लोगो लोगो जोङो मोनफ्रोमखौबो मावफुंलांनो थाखाय दायो बे 2 दाननि गेजेराव जोङो गोबां बेबस्था लागासिनो दङ। जोङो गाहायै मोनबा गेरेन्टि होदोंमोन। बे मोनबा गेरेन्टिया जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो थाखा फैसा अनसुंथाइ होनानै जाहाथे गावखौ संस्थापन खालामनो हायो बेनि बेबस्था लागोन होननानै 100 कोटि थाखानि बेबहार खालामगोन होननानै बुंदोंमोन। बेनि अनगायैबो आत्मसहायक गटफोरनो जोङो माने 50 कोटि थाखा बाहायगोन होननानै बुंदोंमोन आरो बिदिनो IBS होनायनि नामाव जोङो 50 कोटि थाखा बाहायगोन होननानै बुंदोंमोन। बोराय बुरैफोरनो पेन्सन होनायनि बाथ्राखौ जोङो फोरमायदोंमोन आरो बिनि अनगायैबो जोंनि बे BTC ओनसोलनि नागरिकफोरनो जोङो हा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दा मोनफ्रोमबोखौ मावफुंनो थाखाय जोङो बावैनो नैबे जानुवारि दाननि गेजेरावनो प्राय जोंनि बे मोनबा गेरेन्टि होनायखौ जोङो मावफुंनो थाखाय आवगायगासिनो दङ। इतिमध्य जोङो बेनिफिसारि बा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो जाय अनसुंथाइ होनाय गावखौ संस्थापन खालामनो थाखाय बिनि बेबस्था लिस्ट टिस्टफोरा इतिमध्य क्लियार जाजोब्बाय। ओमफ्राय हा हुनि दायो मोनफ्रोमबो साब डिभिजनाव लेन्ड एडभाइजारि बर्ड कमिटि दानानै होदों। बे कमिटिया खेबनै खेबथाम गाहाम मिटिं जालांबाय। खारन बे मोनसे सिस्टेम दङ। मोनसे प्रप'जेल फैनांगोन जोंनि सार्कोल अफिसनिफ्राय प्रप'जेल फैनायनि उनावसो लेन्ड एडभाइजारि बर्डआव पास खालामनानै बिनि माने नामजारि खालामनायानो जा पट्टा खालामनायानो जा बेखौ बेबस्थाखौ जोंनि BTC गभर्नमेन्टआ लागोन आरो बेखौ क्लियार जानायनि उनावसो जोङो हाफोरखौ पट्टाफोरखौ राननायनि बेबस्थाखौ खालामनो हागोन। दा बे बेबस्थाया सोलिगासिनो दङ। गतिके जोङो जि मोनबा गेरेन्टि होदोंमोन बे मोनबा गेरेन्टिखौ मावफुंनो थाखाय दायो जोङो प्राय रेडि। खोब खम समनि गेजेरावनो जोङो मोनफ्रोमखौबो मावफुंनो हासिगोन बेखौ जोङो क्लियार जाबाय। खारन थांनाय विधानसभा लास्ट विधानसभानि जि माने एसेम्बलि जलांबाय बेहाय जोंनो बाजेट धार्ज खालामनानै जोंनो थाखा जोंनि BTC आव हरदों आरो बे थाखा खिनाजों जोङो दायो मोनफ्रोमबो जायफोरखौ खोथा होदोंमोन बेफोर खोथाखौ जोङो मावफुंनो थाखाय जोङो साखाफारा जानानै दं जोंनि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा। बे समाव मोनथिबावनो लुगैगोन जिहेतु नोंथांमोना 5 बोसोरावनो UPPL खुंथाय बा प्रमद बर'नि जितु खुंथाय बेखौ नोंथांमोना सोलायनानै BPF हान्जाया दायो सरकाराव जफायनो हाबाय। बियो माबायदि सम्भब जाखो नोंथांमोननि थाखाय जिहेतु नोंथांमोना 28टा सिट लानानै हारसिंनो मेजरिटि लानानै सरकाराव दायो जिरायफिननो हाबाय। बिखौ मोनसे साधारन भाबै जोङो नायोब्ला मोनसे गभर्नमेन्टखौ 5 बोसोराव
सोलायहोनाया एसेबां सम्भब नङा नाथाय नोंथांमोननि थाखाय BPF हान्जानि थाखाय नोंथांमोना ओरैबायदि देखायबाय जे थांनाय BTC बिसायख'थियाव 28टा सिट लानानै नोंथांमोना सरकार जेनेबा बेयो माबायदि सम्भब जाखो नोंथांमोननि थाखाय? बेयो जोबोद साननांगौ। जोंबो सानदोंमोन जे निस्सय 5 बोसोरनि गेजेराव UPPL गभर्नमेन्टखौ जोङो उफेरायनो हागोन ना हाया। किन्तु गाहायै जोङो अस्त्र हिसाबै मोननायसै बिथांमोननि बेर्थ। सरकार सालायनाय समाव जाबादि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ हास्थायदोंमोन बे अबस्थायाव बिथांमोना माने जिबादि मावनांगौमोन बिदि मावनो हायाखिसै आरो बिनि थाखायनो रायजो राजाफोरा बिथांमोननि सायाव आस्था गैया जाबाय। बिथांमोना जिबादि मोनसे खामानि मावनांगौमोन जिबादि सानदोंमोन रायजो राजाफोरा बिदि खालामनो हायैनि जुनैनो दिनै रायजो राजाफोरा बिथांमोननि सायाव अनास्था प्रकाट खालामनानै BPF दोलोखौ पुनर सासनाव बसायब्लासो मोजां जाफिनगोन बे साननाया जोंनि BTC बाखि रायजो राजानि गेजेराव फैफिननायनि थाखायनो जोङो गाहायै जोङो दायो दिनैनि बे थारिखआव UPPL गभर्नमेन्टनि जि 5 बोसोर बेखौ फरायनानै जोङो BPF दोलोआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जों सरकाराव फैफिननो हादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां। गाहायै प्रमद बर' दैदेननाय बे सरकारा गोबां बिथिङाव खोथा माखासे होबाय किन्तु खोथा बादियै खामानि मावफुंनो हायैनि जुनैनो रायजो राजाफोरा बिथांमोननि सायाव माने गाज्रि मोननाया सोमजिनायसै आरो बिदियैनो जोङो दिनैनि थारिखआव बिथांमोनाबो मोनसे स्कप होनाय बादि जोङो गमायैनो बे गभर्नमेन्टआव फैनो थाखाय साबु मोननायसै। निश्चय मोनथिबावनो लुगैगोन नोंथांनिफ्राय जिहेतु नोंथांमोना गोबां एक्सपिरियेन्स दङ राजखान्थि बिथिङाव। नैबे समाव जिहेतु नोंथांमोना थांनाय BTC बिसायख'थिनि सिगाङाव बा BTC बिसायख'थिया जेब्ला जाबाय थादोंमोन नोंथांमोना हारसिङैनो बिसायख'थिखौ गेलेदोंमोन आरो हारसिङैनो नोंथांमोना सरकार दागोननि माखासे बाथ्रा बुंबाय थादोंमोन नोंथांमोननि आफादगिरि हाग्रामा महिलारि आथिखालनि BTCनि चिफ। नाथायबा नोंथांमोना हारसिंनो मेजरिटि मोननायनि उनावबो 28टा सिट मोननायनि उनावबो नोंथांमोना दायो BJPखौ लाफानानै सरकार खालामबाय BTCआव। बेयो मा कारनाव नोंथांमोना खालामनो गोनां जाखो बिदि? बे बाथ्राया साननांगौ। जोङो स्पष्ट खालामनो लुबैयो जे नंगौ जोङो सरकार दानो हादों। सरकारा जोङो मेजरिटि लानानै दानो हादों आरो थारैनो हाग्रामा महिलारिखौ जोङो बाख्नायनांगोन। बिथाङा दूरदर्शी मोनसे इयुनाव मा जानो थांगासिनो दं पलिटिक्सआ बे बुस्थुखौ बिथाङा सानखांनो हानाय गियाना बिथांनियाव दङ आरो बेखायनो स्पष्टहाय बिथाङा बुंदोंमोन जे जोङो सरकार बानायगोन सरकार बानायनो हागोन। बे माने बिश्वासा बिथांनियाव दङमोन आरो बिथाङा मोनसे उननि पलिटिकेल सिनारिखौ मोनथिखानानै बिथाङा स्पष्ट बादिहाय बुंदोंमोन जोङो सरकार जिखुनु प्रकारै दानो हाखागोन बे बाथ्राखौ जोङो सिंगेल मेजरिटि लानानै। किन्तु मेजरिटि मोनब्लाबो जोङो BJPनि सहायखौ लानानै जोङो दायो सरकार दाया नङा दादों। अब्ला बे बाथ्राया जाहैबाय जोङो निस्सय जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजानि सार्थनि जुनै गाहायै सार्थ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव दायो BJP गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ आरो गाहायै जोंनि बांसिनै थाखा फैसा फ्ल' जायो स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय। दा बेफोर थाखा फैसाखौ मोननायनि जुनै जोङो किसु पलिटिक्स जोङो सुबिदा बायदि राजनितिखौ खालामनानै जोङो बिसेस भाबे जोंनि ओनसोलनि रायजो राजा जोंनि ओनसोलनि उन्नतिनि थाखाय जोंनि बिभिन्न समस्याफोरखौ जातिगत समस्याफोराबो समाधान जानायनि थाखाय जोंनि एकर्डफोरा इमप्लिमेन्टेसन जानांगौनि सार्थआव जोङो दायो BJPखौ लाथ'नानैब्लाबो सरकारजों थाफानानै जोङो आदाय खालामनायनि पलिसिजों जोङो BJPखौ जोङो सरकाराव लाफादों आरो बिदिनो बे पलिसिजोंनो आवगायलाङोब्ला निस्सय उननि बोथोरफोराव जोङो निस्सय जोङो गोबां बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो खामानि मावना होनो हागोन। बेखौ दायो जोंनि मुरब्बि जोंनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो फोथायनाय दङ आरो बे हिसाबै बिथाङा बे पलिसिजों सरकारखौ सामलायलांनो थाखाय आवगायगासिनो दङ। थारैनो नोंथांमोना दायो बा नोंथांमोननि जिथु जायफोरा दायो रुलिं गभर्नमेन्टआ दङ चिफनिफ्राय लानानै EM ओनसोल बिथांमोना बुंगासिनो दङ
थांनाय प्रमद बर'नि सरकार थानाय जिथु फैसा रां बेजों दायो बा बिथाङा मावलांनो हायि जिखुना सेनसन जाना थानाय बिथांनि खामानिखौ दायो फिथा हागासिनो दं, खामानि मावगासिनो दं होननानै। थारैनो प्रमद बर'आ थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि खामानि मावनांगौ बेबायदि खामानि मावनो हामाराखै होननानै नोंथाङा नैबे समाव बुंनो नागिरो नामा बा सानो नामा? औ नंगौ, बे खोथाया नंगौ। बिथाङा थाखा फैसा मोनदोंमोनब्लाबो बेबहार खालामनो हायाखिसै, बेबहार खालामनो रोङाखिसै ना मायाखिसै बुजिया। खिन्थु गोबां थाखा थालांदों, गोबां आसनिफोर थालांदों आरो बे आसनिफ्रा दायो जिहेतु अनगयिं प्रसेस, गभर्नमेन्ट माने अनगयिं प्रसेस सोलिबाय थानाय बे प्रसेसआव गोलैनायनि जुनै दायो जोंनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बे सरकारा गासैखौबो एसे माने बोलो होनानै गासै आसनिफोरखौ सेंसन खालामनानै दायो मोनफ्रोमबो प्रमद बर'नि आमोलाव इउपिपिएल सरकारनि आमोलाव जानो गोनां खामानिफोरा जायनि जुनै दायो जोङो ग्रोब खामानिफोरखौ मावनो थाखाय सुजुग मोनदों। प्राय 800 कौटिसो थाखानि खामानिफोरा दायो जागासिनो दं। मोनफ्रोमबो ओनसोलाव गेदेर गेदेर आसनिफोर दङमोन आरो बिनि अनगायैबो जिहेतु बिटिआर सुक्ति 2020 नि 27 जानुवारियाव जि मोनसे सुक्ति जादों, बे सुक्ति मथे पेकेज मोनसे घोषणा होदोंमोन 1500 crore बे 1500 crore थाखानिबो आसनिफ्रा जथेस्थखिनि सेंसन जानानै दा कार्यकरि जागासिनो दङ। दा बेफोर खामानिखौ जोङो मावनो थाखाय सुजुग मोनबाय आरो गमायैनो केन्द्र सरकारनिफ्राय प्राय 12तासो आसनि आरो राज्य सरकारनिफ्राय 8तासो आसनि, बे 1500 crore गेजेराव दा बेफोर खामानिया गिदिर गिदिर खामानिफ्रा जाया नङा जादों। दा बिथाङा बेखिनि खामानिखौ गावनि सरकार थानाय आमोलावनो लाबसे लाबनानै खामानिखौ मावफुंनानै देखायनो हानांगौमोन। बेखिना एसे हयथ' जों सानो बिथाङा एसे अभिगता सरकार दानाय आरो सरकार आरो समाज बेबस्था समाजजों थाफानानै लिडार जानायनि बहुत फारागथि दङ। जिहेतु हाग्रामा महिलारा सासे अभिज्ञ जाहैबाय, प्राय 17 इयार बिथाङा जिहेतु सरकाराव थानानै गतै गभर्नमेन्टनिफ्राय बोरै थाखाफोरखौ माने बोख्ल'नानै लांनांगौ, बे पलिसिया बिथाङा आदाय खालामनांगौ, बेफोरखौ गतै मिथिनायनि जुनै बिथाङा सरकाराव हाबग्रोमोनानो गासै बुस्थुखौ नायखांनायनि उनाव बेखौ नायनानै गासै देख' लाबनायाव बे हाग्रामा महिलाया माने साक्सेस जादों आरो बे हिसाबैनो सिगांनि थालांनाय थाखा फैसाफोरनि खामानिखौ दायो मावफुंनो थाखाय सुजुग मोनदों। निश्चय दायो आङो फैनो नागिरबाय जिहेतु आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै दायो आसामावनो सरसा जागासिनो दङ आरो बे लेखायैनो नोंथांमोननि जिथु हान्जा बिपिएफ हान्जायाबो बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय बा गेलेनो थाखाय साखाफारा जानानै दङ। दा नोंथाङा जिहेतु नोंथांनि थाखाय नैबे भेरगाव बिधान सभा बिसायख'थियाव जिहेतु नोंथांनि नामाबो गोबां सरसा जागासिनो दङ जे बेबाराव नोंथाङा भेरगाव बिधान सभायाव बिसायख'थि गेलेगोन होननानै आरो बेजों लोगोसे नोंथांमोननिया 2-3 बिदि केन्डिडेट नागिरग्रा बा टिकेट नागिरग्रा बेबायदि थागोन। नाथाय नैबे समाव बे बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय नोंथाङा माबायदि प्रिपारेसन जादों आरो नोंथांनि थाखाय जिहेतु नैबे भेरगाव बिधान सभाया गोदान, खिन्थु नोंथाङा थांनाय समाव MLA जाखांबाय, नाथाय भेरगाव समस्ति हिसाबै नोंथाङा नैबे समाव गोदान जागोन जिहेतु, बिनि थाखाय नोंथाङा माबायदि प्रिपारेसन जादों आरो माबायदि प्लेनिं खालामगासिनो दङ बेखौ मिथिनो लुबैदों। नंगौ, बे भेरगाव बिधान सभा समस्तिया आंनि थाखाय गोदान, अब्लाबो माखासे एरियाया आंखौ मोनखानाय आरो बिनि अनगायैबो पानेरि बिधान सभा समस्तियाव दङ माखासे एरिया दायो भेरगाव समस्ति जाहैबाय। बिसेसके भेरगाव एरिया, खाग्राबारि एरिया, डिमाकुसि एरिया, बिदिनो राजागर, हातिगड़, बिदि माने गरियाझार, बेफोर एरियाफोरा सुक्लाय, बेफोर एरियाफोरा बांसिन गोदान, गाहायै असिनाखि जायगा नङा आंनि थाखाय आरो आंखौबो सिनाय मोनि बे ओनसोलाव गैथ'वा। जिहेतु थांनाय 10 बोसोर आङो बेहाय MLA जानो सुजुग मोनदोंमोन आरो बे हिसाबै रायजो राजाफोरजों दोलो हिसाबैबो जथेस्थखिनि सम्पर्कआ दङमोन आरो जोंनि बिपिएफ दोलोआव आंबो मैखोम माने बिबान रुजुनबोनांदों।
गाहायै मोनसे समाव आङो गाहाय नेहाथारि जादों जिल्लानि आतसा मोनसे समाव आफादगिरि जादों आङो जिल्लानि बे हिसाबै मोनफ्रोमबो एरियानि मानसिफोरजों अन्तत बे भेरगाव साब डिभिजन एरियानि गासै मानसिफोरजों आंहा मोनसे सम्पर्क दङमोन सोमोन्दो दं आरो बे सोमोन्दो दंमोन आरो बे हिसाबै आङो दायो बिजाथि जानो थाखाय आङो आवगायदों दोलोआ जुदि होयोब्ला गमायना आं गासै मानसिफोरनि सम्पर्कआ जिहेतु दङ आरो बे हिसाबै आं बिजाथि जानो थाखाय दायो एसे फिल्डआव हाबानाव हाबदों आरो रायजो राजाफोरजों रायज्लायदों जथेस्थ'खिनि मोनसे खहारि मोनदों आङो निस्सय गोदानब्लाबो आंखौ गनायगोन आरो थांनाय 10 बोसोर आं MLA जाना थानाय समनि बे समाव आंखौ मोनाखैब्लाबो अबा आंनि मावनाय दांनाय गासैखौबो बे ओनसोलनि रायजो राजाफोराबो नुहुरदों आरो मोनथिदों आरो सासे जनप्रतिनिधि हिसाबै आङो रायजोजों मारै गोरोबनानै खामानि मावनांगौ बे साननाया आंनियाव दङ आरो बिदिनो थांनाय बोथोरफ्राव आङो मावबोदों खिन्थु आङो खेबनै जादों खेबसे जेनदों खेबथाम गेलेबाय आङो जेमेते गेजेराव खेबसे जेनदों आरो थांनाय बाराव आङो टिकेट मोनाखिसै बेखायनो आङो जेनालासिनो जिरायनानै दं जुदि गमायनो दोलोआ टिकेट होयोब्ला बे ओनसोलनि रायजो राजा गोदानब्लाबो जथेस्थ'खिनि मोनसे मोजां सिनायलायनाय बे परिबेखा दङ जेथिया निस्सय आं सानो खोब मोनसे मोजां परिबेकनि गेजेरजों दोङो आं जुदि जायोब्ला आं देरहानो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। नोंथाङा जुदि बे बाराव भेरगाव बिधान सभायाव MLA हिसाबै टिकेट मोनोबा नोंथाङा जुदि गेलेनो सिन्था सरसा खालामगासिनो दङ अब्ला नोंथांनो भेरगाव समस्तिनि भटार्सफोरा रायजो राजाफ्रा नोंथांखौ मा कारनाव सापर्ट खालामनांगौ आरो नोंथाङा जुदि गाबोन सबनिया टिकेट मोननायनि उनाव MLA जायोबा देरहाखांनायनि उनाव MLA जायोबा बै रायजो राजाफोरनो माबायदि खामानि मावनो थाखाय नोंथाङा नैबे समाव आखायाव लादों बेखौ बेयो जाबाय दानि राजनितिक परिबेकखौ नायोब्ला जों जिहेतु BTC गभर्नमेन्ट BPF दोलोआ खालामनानै हाबाय आरो जोङो जोंनि पलिसिया जाबाय स्टेट गभर्नमेन्टआवबो थांनानै जाहाथे जोङो फेक्टर हिसाबै बेहाय जों गसंनो गभर्नमेन्ट दानायनि बेलायाव उइदाउट जेनेबा जों BPF दोलोखौ लायालासेनो दा बांसिनैनो दानि गभर्नमेन्टफोरखौ जोङो खिसिरि गभर्नमेन्ट नुयो गुबुन गुबुन दोलोफोरखौ लाफानानै गभर्नमेन्ट बानायनाय दाबोथ' BJP गभर्नमेन्ट दङब्लाबो खिसिरि गभर्नमेन्टसो होनना बुंनांगोन खिसिरि गभर्नमेन्ट बेहाय UPPबो दं BPFआबो दं बेहाय SGP दं बिदिनो गुबुन गुबुन दोलोफोरनि MLAफोरखौ लाफानानै जिहेतु मोनसे खिसिरि गभर्नमेन्टआ सोलिगासिनो दङ आरो बे पलिसिया फ्राय सारा इन्डिया नाङैनो सोलिदों जिहेतु NDA नेशनेल डेम'क्रेटिक एलायेन्सआवबो गोबां राजनितिक दोलो दङ UPA होनना बुंदों बेहायबो गोबां राजनितिक दोलो दङ दा बे हिसाबै जोंबो जोंनि पलिसिया जाहाथे उइदाउट BPF दोलोनि MLAफोरखौ लायालासेनो जाहाथे सरकार बानायनो हाया बे पलिसिखौ सिन्था सरसा खालामनानै जाहाथे जोङो फेक्टर खालामनो हायो जोंनि BPF दोलोआबो आरो बे हिसाबै जोङो निस्सय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय गोबां आदाय खालामनांगौनि बाथ्रा दङ केन्द्र सरकारनिफ्रायबो गोबां आदाय खालामनायनि बाथ्रा दङ गतिके गभर्नमेन्ट लेभेलाव हाबसोमनानै थाहैनानै जुदि खामानि मावनो हायो अब्ला जोङो जोंनि अभिगताबो दङ थांनाय बोथोरफोराव जों कंग्रेसजोंबो सरकार बनायदोंमोन BJPजोंबो सरकार बनायदोंमोन बे सरकार बनायनायनि जिहेतु अभिगता मोनसे दङ आरो बे लामाखौ नायनानैनो जोङो आवगायनो नागिरदों आरो निस्सय उननि बोथोरफोराव बे परिबेखानो फैगोन बेखौ जों नुहुरगासिनो दङ आरो आं सानो बे ओनसोलाव गोबां खामानि मावनो गोनां दङ निस्सय आं जुदि गमायैनो रायजो राजाफोर जुदि आंखौ बिबान होयो निस्सय सासे रायजोनि प्रतिनिधि हिसाबै जाबादि रुल लानांगौ स्टेट गभर्नमेन्ट एसेम्ब्लिनि फ्ल'रानो जा आरो जिखुनु खामानि दामानि मावनायनि बेलायावनो जा बेखिनि बेबस्थाखौ आङो लाहैनो हागोन जिहेतु मोनसे अभिगताबो आंहा थाबाय 10 बोसोर MLA जानायनि आरो बे लाइनजों गभर्नमेन्टआ बोरैबादि सोलियो गभर्नमेन्टनिफ्राय बोरै आदाय खालामनांगौ बेफोरखौ आं मिथिनाय हिसाबै
जे अभिज्ञ होननानै आङो गावखौनो बुङो। बे फारसेनिफ्राय जुदि रायजोआ आंनो जुदि बे केन्डिडेट होनायनि उनाव आंखौ जुदि MLA हिसाबै गथायोबा निस्सय आं सानो रायजो राजाफोरा लाब जागोन। आं बेक्तिगत सार्थनि थाखाय आवगायनो सानखा आं थांनाय बोथोरफोरावबो बिदि गोबां बे रोखोम मावबोआखै रायजोनि जनप्रतिनिधि हिसाबै रायजोजों थाफानानै आं खामानि मावदों आरो निस्सय उननि बोथोरफोरावबो बे सिन्था सरसाजों लांनानै आं खामानि मावगोन होननानै सानो। बेखायनो आं सानो निस्सय रायजो राजाफ्रा गमायैनो जुदि आंखौ गनायना लायोबा निस्सय लाब दङ होननानै आङो सानो आरोखि। निश्चय मोनथिनो नाजाबावगोन नोंथांनिफ्राय जिहेतु नोंथांमोना दायो BTC आवबो बा स्टेटआवबो NDA बा एलायन्सआव BJP जों दङ। नाथाय नैबे आसाम बिधान बिसायख'थियाव बिधान सभानि जिथु बिसायख'थियाव भेरगाव बिधान सभायावबो जिहेतु BJP नि हान्जानिफ्राय दायो टिकेट बिगासिनो दङ बा टिकेट नागिरग्रा गोबां दङ। दा अब्ला नोंथांमोननि जिथु सिट शेयारिं बा एलायन्स थानाय बेयो माबायदि जागोन जिहेतु BTC आव 15टा MLA सिट दङ। बिनि उनाव बायजोआवबो नोंथांमोननि होथावथाव सानजाहाजों ढेकियाजुलि सनितपुर बा गहपुरसिम जिहेतु नोंथांमोना होथावथाव बिदि दङ। थांनाय बाराव जिहेतु नोंथांमोना गेलेबाय बिथिंबो नोंथांमोननो गोबां भट होबाय रायजो राजाफ्रा। दा BTC नि सिङावल' होगोन ना गुबुन बाहेरावबो होगोन जिहेतु नोंथांमोननि नैबे फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव केन्डिडेट हिसाबै आरो जुदि BJP आबो जुदि नोंथांमोननि भेरगाव बायदियावबो बियोबा गुबुन समस्तियावबो बिनाय दङ। दा अब्ला नोंथांमोना बे सिट शेयारिंखौ माबायदि खालामनायनि पलिसि बा प्लेनिंआ सोलिगासिनो नैबे समाव? बे समाव दायो स्पस्त जायाखै। जोंनि पलिसियाबो एसे पलिटिकेल पिक्सारखौ नायगासिनो दङ। बबे लामाजों दानि पलिटिकेल सिनारिया आवगायो, पलिटिकेल परिबेका आवगायो बेखौ एसे नेनानै दं। स्पस्त जाथ'वाखै, बेखिनि पलिसियाबो फैथ'वाखै, दासिम क्लियार जायाखै। आरो निस्सय एसे जानुवारि फेब्रुवारि फार्स्ट उइकफोरनिसिम बे मोनसे क्लियार पिक्साराव फैगोन। सोर बबेयाव गेलेगोन, सोर BPF आ बबेयाव गेलेगोन, बबे समस्तियाव गेलेगोन, BJP आ बहा गेलेगोन, बेफोर एसे क्लियार जानो थाखाय बाखि दङ। बेखिनिखौ बुंथिनो हानाय दासिम क्लियार मोनसे पिक्सारा जोंनि दोलोनि गेजेरावबो ओंखारथ'वाखै। निस्सय ओंखारगोन। ओरैनो सरासनस्रा रायजोफोरनि गेजेरावसो सावरायलायनाय जागासिनो दं। दोलो हिसाबै दिनैसिम बे रोखोम सावरायनाय जाथ'वाखै। निस्सय समाव सावरायगोन। जोंनि चिफ, जोंनि दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा निस्सय बिनि सायाव पलिसि लागोन। जों सानो जोङो दोलो हिसाबै हयथ' बिथांमोनाबो दोल हिसाबै बिथांमोनाबो नाजानाया थागोन। बिथांमोननिबो एसे हल मोनसे दं। बे हिसाबै बिथांमोनाबो नाजागोन आरो जोङो नाजानांगौबा जों दोलो हिसाबै जोङो नाजालांबाय थागोन। जोंनियाबो बेयो उनाव क्लियार जानायनि उनावसो गमायैनो जुदि बिथांमोनजों एलायन्स जानानै सिट एडजास्टमेन्टनि खोथा फैयोब्ला बे आलादा खोथा। जोङो दोलो हिसाबै गनायलायनानै लानायनि प्रयजन जागोन। खिन्थु दासिम बे पलिसिया जिहेतु क्लियार जायैनि जुनै जोङो दोलो हिसाबैबो जोङो आवगायगासिनो दङ आरो जोङो गोसो गैया। जोङो जिहेतु बेहाय मोनसे मोजां पजिसनाव दङ BPF दोलोआ। बेखायनो जोङो सोरबा टंला सोरबा भेरगावखौ हगारनायनि सिन्था सरसाखौ जोङो दोलो हिसाबै दा खालामथ'वाखै। बिसोर सेन्ट्रेलि मोनसे पलिसि फैयोब्ला बेखौ जोङो सानलायलायगोन उननि बोथोरफोराव। मोनसे खोथाखौ मोनथिबावनो लुगैगोन जिहेतु नैबे आसाम जिथु चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबाय थादों नैबे फैबाय थानाय जिथु आसाम बिधान सभा बिसायख'थियाव UPPL आरो BPF बा BJP मोनथाम हान्जायाबो BTC आव एखेलेगे बिसायख'थि गेलेगोन। दा बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ। नाथाय नैबे समाव बे एखे समावनो BTC नि चिफ गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे BTC आव BJP आरो BPF जों एखेलेगे गेलेगोन, नाथाय UPPL जों थाफाया बा बिदि गेलेनो हाया होनना बुंदों। दा बे पलिसिया नोंथांमोननि थाखाय बोरै जागोन? जिहेतु चिफ मिनिस्टार सासेया बुंदों जे एखेलेगे UPPL खौ लानानैबो गेलेगोन होननानै। दा बिनि सायाव नोंथांमोना नैबे समाव मा पलिसि लादों? साननैसो सिगाङाव जिहेतु नोंथांमोना CWC बो जिरायबाय, निस्सय बेफोरनि बागै
एसे एनै सावरायदों दा बेखौ एसे माबायदि प्लेनिंजों नोंथांमोना खारनो नागिरदों? जों बुंनांगोन दायो उम, स्पष्ट बे रोखोम ओंखाराखै। उम, जों मिथिगौ बिथांमोनाबो हय इउपिपिएलआबो एनडिएआव दङ उम, दिनैनि थारिखआव। उम, खिन्थु जोंनिया स्पष्ट जोंनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा उम, स्पष्टयै बुंदों जे उम, जोङो इउपिपिएलआ एनडिएआव थायो थाया बिथांमोननि बाथ्रा उम, जों बेखौ मिथिया खिन्थु जोङो जोंनि बे 15टा जि बिटिसिआव जि समस्ति उम, बे समस्तिफोराव जोङो जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि फसंगोन उम, बे स्पष्ट। निश्चय। आरो उननि बोथोराव गुबुन मोनसे पलिसि फैयोब्ला बे आलादा बाथ्रा। उम, अन्य जायगाफोराव जथेस्थ नोंथाङा बुंनाय बादि सनितपुरनि खोथा बुंदों, गहपुरनि उम, खोथा बुंदों, बिसोर बिश्वनाथ सारियालिनि बेफोरबायदि जायगायाबो जिहेतु बिटिसिआव उम, हाब्बाय। हाबसनबाय। उम, उम, दा बेफोर ओनसोलावबो जोङो बिजाथि फसंनो हानायनि जोङो खामानि मावगासिनो दङ उम, आरो दा अर्गानाइज सोलिगासिनो दङ। उम, आरो निस्सय बेफोरबो जोङो 15टा नङा बांसिनबो जाहैनो हागौ। उम, दा बेखायनो जोंथ' सरासनस्रायै 20टानि बाथ्राखौनो जोंनि हाग्रामा महिलार सारा सावरायदों। सम सम बुंगासिनो दं। उम, दा बेखाय जोङो उननि बोथोरफ्राव क्लियार जागोन। दायो जोङो स्पष्ट जोङो एज ए हल उम, हयथ' इउपिएफएलआबो थानो हागौ बाहाय उम, एनडिए हिसाबै जोङो गेलेगोन होननानै बुंगासिनो दङ। उम, एनडिए नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स हिसाबै जोङो 126थावबो गेलेगोन उम, बे स्पष्ट। गतिके उननि बोथोरफ्राव मा रोखोमै सिट एडजास्टमेन्ट जायो बे उननि बोथोरावसो मोनथिसिगोन। निश्चय। मोनसे बार्निं इस्यु बेखौ सोंनाय बा जोबनाय फारसेथिं आं फैनो नागिरबाय जिहेतु मोनद' हारिनो एसटि होनाय दा बेखौ लानानै साननैसो सिगां गोबां दावराव दावसिबो जाखांबाय आरो आसाम एसेम्ब्लियावबो बियो बिल पास जानानै थांबाय। दा बे बेलायाव बिपिएफ हान्जानिफ्राय माने स्पष्ट बुंनाय जादों जे बियो मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जायालासिनो एसटि होनो हायो। दा बेबायदि बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों। नाथायबा जिथु दायो सिसिट'आ मोनसे आफादा बिनि जिथु रिपर्ट गभर्नमेन्ट मिनिस्टार रिपर्ट जिथु बेखौ नासयदों आरो बे रिपर्टआव बेबायदि लिरनाय गैयानो जे मोनद' हारिया एसटि जानायाव थाखानाय एसटिफोरा खहा जाया बेबायदि जेबो लिरनाय गैया बेनिखाय रेजेक्ट खालामदों होननानै। दा नैबे समाव नोंथांनिफ्राय बा नोंथांनि हान्जानिफ्राय बिनि सायाव माबायदि फोरमायनो नागिरो? दा बे खेथ्रआव जोङो स्पष्ट जोंनि दोलोनिफ्राय उम, जेरै एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा उम, जेबो खहा जायालासिनो उम, जुदि सोरखौबा जुदि एसटि होयो बेहाय जोंहा खुनु अबजेक्सन गैया। उम, बे स्पष्ट। आरो बेथ' स्पष्ट ट्राइबेल संघआबो जा ट्राइबेलनि बिभिन्न जातीय संगठनफोराबो उम, बे बेलायाव स्पष्ट उम, जे जोंबो नुदों उम, बिथांमोननि स्टेटमेन्टफोरखौ जे उइदाउट एफेक्टिं उम, दे एक्जिस्टिं माने ट्राइबेलफोरा जाहाथे खुनु माने एफेक्ट जायालासिनो जुदि एसटि उम, होयोब्ला उम, बेहाय रावहाबो अबजेक्सन गैया। उम, आरो बे फर्मुलाजोंनो थाङोब्ला आं सानो निस्सय मोनसे समाधान। उम, जिहेतु गुबुनखौ जोङो गुबुननि मोननो हानाय उम, अधिकारफोरखौ जोंबो सेख'ना लानायनि खुनु अधिकार गैया। उम, जोङो जोंनिखौ जोङो खालामनांगोन। जोङो जोंनिखौ बजायना लाखिनांगोन। उम, बे खेथ्रआव जोङो बयबो क्लियार जानाया मोजां उम, आसलथे। गतिके गुबुनाबो बिनो हानाय मोन्थाय दं। उम, सांबिधानिक अधिकार होनानै दोनदों उम, संबिधाना। बे हिसाबै बिथांमोना बिगोन मागोन खिन्थु उम, जोङो थाखानायफोरा जाहाथे जेबो खहा जाया खहा जाया। बे उम, बेलायाव बयबो नोजोर होनानै उम, खामानिखौ मावलांबानो उम, निस्सय बे समाधान मोनसे फैगोन होननानै आं सानो। बे ट्राइबेल इस्यु जिथु ट्राइबेल इस्युखौ लानानै जिहेतु नैबे आसाम बिधान सभायाव आथिखालनि जिथु ट्राइबेलफोर बिथांमोना नोंथांमोननि हान्जाखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव माबाफोर खहा खालामगोन नामा? जायफोरा दायो ट्राइबेल दंखायो ट्राइबेलफोर थाखादों दा बिथांमोननि थाखाय नोंथांमोननि जिथु गभमेन्टआ जेरैबायदि रुल लानांगौ बेबायदि रुल लायैयाव बा जेरैबायदि बुंजानो लुगैदोंमोन रुलिं गभमेन्टखौ थाखानाय ट्राइबेलफोरा बेबायदि बाथ्रा बुङैयाव नोंथांमोननि थाखाय फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थियाव माबाफोर हार्म जागोन नामा बा खहा जागोन नामा होनना बिदि सानो नामा नोंथाङा?
बिदिथ' बुङालासिनो थायाखै बुंदों स्पष्ट उइदाउट एफेक्टिं माने एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा दा बे बाथ्राखौ जोंनि मुरब्बी हाग्रामा महिलार साराबो स्पष्ट बुंदों आरो दोलो हिसाबैबो स्पष्ट गभर्नमेन्ट हिसाबैबो स्पष्ट बेहाय खुनु सन्देह गैया बेखायनो बे बिथिङाव जिहेतु जोंल' नङा जोंनि दोलोल' नङा गुबुन गुबुन दोलो गुबुन गुबुन संगठनफोराबो जिफोरा ट्राइबेल बिथांमोनाबो स्पष्टहै बुंदों जे उइदाउट एफेक्टिं एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा जेबो खहा जायालासिनो जाहाथे गुबुनखौ सोरबा ट्राइबेल बेलेग मोनसे फर्मुलाजों ट्राइबेल खालामनानै जुदि सुजुग सुबिदा होयोब्ला बेहाय जोंहा बुंनांगौ गैया बेयाव स्पष्ट बेखायनो जों सानो निस्सय बे इस्युआव जोंखौ हेम्पार खालामनाय नङा निश्चय आङो जोबनाय फारसेथिं फैनो नागिरबाय नैबे समाव जिहेतु फैबाय थानाय समाव जिहेतु नोंथाङा MLA हिसाबै बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जाना दङ आरो नोंथांमोननि हानजानिफ्रायनो हयथ' सानै साथाम बेबायदि बिजाथि नागिरग्रा थागोन आरो फारसेथिं BJP निफ्रायबो नोंथांमोननि बे एखे समस्थियावनो जिहेतु बिथांमोना बिजाथि नागिरगासिनो दङ दा बे बेलायाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुगैबाय गाबोन सुबनिया जुदि नोंथांखौ होनायनि उनाव गुबुन सानै साथामा जुदि बिजाथि मोनाब्ला बा नोंथाङा केन्डिडेट हिसाबै डिक्लेयार जाबाय बै जायफोर सुबुङा बिजाथि मोनासै बिथांमोना नोंथांमोननि हानजानिफ्राय गावस्रागोन बा खंगार जागोन अब्ला नोंथांमोननि जिथु बिसायख'थि गेलेनाय बा नोंथांमोना जेरैबायदि भट मोननांगौ बेबायदि मोनाबो जानो हागौ आरो मोनसेया जाबाय जे BJP जुदि बे भेरगाव समस्थियाव बिसायख'थि गेलेयोब्ला नोंथांमोननि हानजानिफ्राय बेबायदि बिजाथि होनायाबो जानो हागोन दा बे मेटाराव नोंथाङा माबायदि प्लेनिं लानो सानदों नङा बेथ' नंगौ बिदि जायो पलिटिक्सआव बिदि जायो सानै साथाम साब्रै साबा बिदि केन्डिडेट नागिरनानै सोरबा मोनो सासेयाल'सो मोनगोन सोरबा सोरबा मोननाय नङा बेहाय दुखु मोननाय मानाया बे सोलियो आरो सोरबा एन्टि रुलबो लायो बे पलिटिक्सआव जों नुबोबाय थादों आरो जोंनि गेजेरावबो जाया नङा जादों अब्लाबो जों सानो निस्सय दोलोनि जाय माने गावखौनो माने BPF होननानै सानग्रा बेक्तिया हयथ' बिदि खालामनाय नङा आं मोनबाय आं मोनाबाबो जे दोलोनि एगेन्स्ट खालामगोन बे नङा आंनि बेलायावबा आङो स्पष्ट आं मोनाब्लाबो माने आं जे दोलोनि एगेन्स्टआव थांगोन बे खुनु दिन जानो हाया दोलोआ जायखौ गथायहरगोन डिक्लेयार होगोन बेजोंनो नांफानानै मावदों थांनाय बाराव जेनेबा आंबो नागिरदोंमोन थिग जेनेबा दुर्गा दास बर'खौ कालाइगाव होबाय बेनि एगेन्स्टआव आं खालामाखै बरन्स बेनि जानानै आं केम्पेइन खालामबाय भट होनांगौ होनना रायजोफोरखौ आह्वान खालामदों दा बे मेन्टेलिटिजों जोंनि टिकेट नागिरग्राफोराबो जानांगौ आरो निस्सय जोंनि दोलोआव बिदि जागोन होननानै आङो फोथायनाय दङ रावबो बिदि एन्टि रुल लानाय नङा टिकेट मोनि जायफोरा मोना बिथांमोना एन्टि रुल लानाय नङा जोंनि दोलोनि जानानै मावबोबाय थादों मावलांबाय थागोन आरो बे दोलोआवनो थागोन बयबो आं बेखौ गोथौ फोथायनाय दङ आरो गुबुन पार्टि फैयोब्ला बे आलादा बाथ्रा जाबाय बेयो जोंनि आन्डारस्टेन्डिं गेजेराव गुबुननो जुदि जोङो गमायैनो बेखौ गथायनानै होयोब्ला जों निस्सय दोलोनि हाइकामान्डनि निर्देश मथे जोङो खामानि मावलांगोन निस्सय जोबथा मोनसे सोंथि सोंनो नागिरबाय जिहेतु नोंथाङा थांनाय 10 बोसोर MLA नि एक्सपिरियेन्स दंखायो आरो नैबे समाव जुदि नोंथाङा बा हाइकामान्डआ नोंथांनो टिकेट होनायनि उनाव नोंथाङा MLA महरै जानानै फैबा जाबा बे बाराव नोंथाङा मिनिस्टारनि मोनसे दाबिदार जानो हायो दा बे स्कपखौ नोंथाङा लानो गोसो दंना गैया निस्सय MLA जानायनियावथ' आरो मोनसे पजिसन फैखायोनो नोंहा मोनसे क्वालिटि मोनसे केपासिटि थाखाबाय जे नोङो मिनिस्टार जानायनिबो मा जानायनिबो मोनसे पजिसनखौ नों मोनहैखायो MLA जाखांनायनि उनाव MLA जानानैथ' मुख्यमन्त्रि जायो दा बेखायनो निस्सय हांमायाथ' बयहाबो थागोन पजिसन मोनसे लानानै आरो बांसिन रायजोनि खामानि मावनो हानाय पजिसनखौ जुदि मोनहैयोब्लाथ' बियो बिराद मोजांनि बाथ्रा आरो बयबो MLA जाखांनायनि उनाव बे सिन्था सरसाखौ बयबो खालामो आरो बेखौ निस्सय नाजानाया थागोन उननि बोथोरफ्राव जुदि गमायैनो MLA जायोब्ला निस्सय बे लामासिम आवगायनो थाखाय निस्सय नाजानाया थागोन
जोङो सावरायदोंमोन बारग' MLA महेश्वर बर' सार बिथांजों आरो बिथांजों जोङो सावरायनानै फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सायाव जोङो गोबां बाथ्रा मिथिबाय आरो आथिखालनि BTC गभर्नमेन्ट हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बे खुंथाया मा मा खामानि मावनो लादों आखायाव बेखौ जोङो मिथिबाय आरो आंबो आसा खालामनो मिजिंथिदों बड'लेण्ड टाइम्सआव जायफोरा नायगासिनो दङ बा नुदों बिथांमोना बुजिदों BPF हान्जा हिसाबै फैबाय थानाय आसाम बिधान सभायाव मा रुल लागोन लोगोसेयै BTC खुंथाया हाग्रामा महिलारिनि दैदेननाया मा खामानि मावगोन बिनि सायाव नोंथांमोना रोखा मिथिबाय होननानै बे समाव जोङो नोंथांखौ साबायखर बावबाय जोंनि बड'लेण्ड टाइम्सआव सम होनायनि थाखाय खुलुमबाय। थेंक इउ आरो लोगोसे आसा खालामदों नोंथांखौ फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिनि सासे गभर्नमेन्टनि अंखिदार जागोन सासे MLA महरै नोंथाङा फैबाय थानाय समाव MLA महरै नुजाथिगोन आरो हाजासिम नोंथांखौ जोङो आसा खालामदों जा जोंनि बड'लेण्ड टाइम्सनि गासै रायजो राजा बिथांमोननिफ्रायबो जोङो बिथांमोनखौ जोङो आसा मिजिंथिदों जे नोंथाङा MLA जानायजों लोगोसे सासे आसामनि मिनिस्टार महरैबो महर मोन्थों बेखौ जों मिजिंथिनानै दिनैनि सावरायनायखौ बेखौ फोजोबबाय। थेंक इउ।